खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोना आङो इनफरमेटिभ भिडिअ हिसाबै एख' लाबाखै नाथाय दिनै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना मिनि थानो हानाय नङा बे दुनियायाव बे जेनजिफोरा मा खालामबाय दोङो जोंफोरा गोदो गोदाय बा दाबो जोंफोरा मायावबा प्रटेस्ट होनो थांबाथाय जोङो सानो जे शान्ति प्रटेस्ट खालामना फैनांगौ जाहाथे पुलिसनि बुजानाङा पुलिसजों होसो जालायनाङा बेफोरबायदि जाहाथे नाथाय बे जेनजिफोरा मा खालामदों पुलिसफोरखौनो बा सरकारखौनो गासैखौबो दिनै सिन्थायाव खोलैदों मा इसोरखौ खालामदोंथ' मा खालामनो फार्स्टआवनो मोनसे भिडिअ नाय नोंथांमोना बे भिडिअआव आर्मि सिआरपि जेब्ला हेगारना होदो अब्ला बिसोरखौ खोन्थादो जे जिथु अपारेशन सिन्दुर दंमोन बै अपारेशन सिन्दुराव नोंसोरनि जि थैनायनि नाम्बार्स जे खैजोन सुबुंफोरा थैदोंमोन बेखौबो बिसोर खोन्थायाखै सरकारा आरो नोंसोर जोंखौ बुगोन जों सरकार बानायबा नोंसोरखौ एमान बायदि सन्मान होगोन एमान नोंसोरखौ जोङो दाबो सन्मान होयो आरो नोंसोरो नाम्बार प्लेट बोखार जोंखौ बुनो फैदो हेन तेन बिदि माने बुरखायबाय दोङो बिसोरखौ पुलिसफोरखौ नेक्स्ट नोंथांमोना नाय बे गथ'आ मा खालामगोन बे गथ'आ सासे पुलिसनि सिगाङाव गस्ला सस्ला खुनानै मोसा खोन्थिबाय दोङो जायखौ नोंथाङा आंहा साननोनो हाया जे पुलिसनि सिगाङाव बेफोरबायदि खामानि मावनो हागोन होननानै बेखौ नाय बेयाव बे पुलिसफोरा बेरिकेड्सफोरखौ ज' बानायनो थाखाय दोंसे दिरुंजों खाथाबना दोनो बिराद गेदेर दिरुं नोंथांमोना नुनो मोन्दों बेखौ सासे गथ'आ फैनानै लाइटारजों सावना होयो आरो बे बेरिकेड्सफोरखौ बोखारजोबनानै बिसोरो सब ओंखारलांजोबो बेफोरबायदि गोबां भिडिअ नोंथांमोना नायलांबायल' था बेयाव नाय पुलिसजों आरो बे प्रटेस्टारफोरजों मा रखम गन सेखलायनाय आरो बुलायलायनाय नोंथांमोना नुनो मोन्दों जोबनो थाङा नोंथांमोना मिनिगोन ना गाबगोन बेयाव नोंथांमोना नायबायल' था बिथांमोना मा खालामदो सासे पुलिसखौ बुग्लियो लाना फैदो बिसोरो लाना फैनानै दायसे जायगायाव फसना गिसिबना होबायदों इमान बायदि माने फाननि मिनिया गारनो थानो हाया बे बिहाराव पुलिसफोरखौ सोंदों जे मा दिनै टियार गेस आरो दैनि माबानि बेबस्था गैया नामा जोङो गिनानै खारो टियार गेस होबाथाय मेगन मोखां आलौजोबो आरो बिसोरो सोंदों जे टियार गेस आरो दैनि बेबस्था गैया नामा इमान बायदि फाननि किसुमान रिल्स ओंखारबोदों ना बेयाव नाय बिसोरो स्पाइडारमेन जानानै बिसोरो फैदो बेयाव प्रटेस्ट खालामनो मोनसे बाथ्रा गेजेरावनो नोंथांमोननो खोन्थानि मोनसे जायखिजाया खामानि मावबाना लोगोफोर बै खामानियाव जेब्ला नोंथाङा इन्टारेस्ट मोनोना बे खामानियाव जेब्ला मजा फैयो मोनसे मावनानै जेमान खस्थ'आनो जाथों अब्ला बे खामानिया माबायदि लेभेलनि जायो नोंथांमोना साननानै दोननाय दा बिसोर इयाव मजासो मोनबाय दोङो जानाय लोंनाय दुनियानि मानसिफोरा जमेट'निफ्राय सुइगिनिफ्राय अर्डार खालाम हरगासिनो दोङो दिनै मदिया सिन्था खालामनो गोनां जादों जे बिसोरखौ होखारनोबा माबोरै होखारनो इमान माबानानैबो बिसोरखौ होखारनो हायाखै बेयाव दै हेगारना होदो लोगोफोर दै हेगारना होदो आरो बे दै हेगारना होनायाव बिसोरो मोसाबाय दोङो नोंथांमोना नुनो मोन्दों जोंबा बेनिफ्राय खारगौमोन नाथाय बिसोरो खाराखै बिसोरो मोसाबाय दोङो बेयाव नाय सासे गथ'आ माबायदि इमान साहस मोनो बिसोरो जे बुबाय थानायावनो पुलिसखौ उनखैजानिफ्राय फैना थाव सोबाना गालायो पुलिसा नायखांलायो सोर सोबाखो होननानै इमान खाटारना दिमागफोरा अबेनिफ्राय फैयो इसोरनाव मिथिया बेयाव नाय टियार गेसनि जिथु गुलि बायदि मोनसे माबा थेमा बायदि बे गोलैफैदों बिसोर गावसोरनि जिथु ओइ बेनार दंना बे बेनारजों खोबथेना दोनदो मा खालामनो पुलिसा दिनै साननानै मोनला जे बिसोरखौ खालामनोथ' मा खालामनो ओरैनो क'क्राझार जनता पार्टि नाम लायाखै बिसोरो क'क्राझार जेब्लाबो थबनो थैनो थाङा बेयाव नाय बिसोरो पुलिसा होसोदो उन बुनो आरो बिसोरो मबाइल गोजौला रिल्स बानायबानो खारदो इमान फाननि नोंथांमोना नायबायल' नै सासे पुलिसखौ
दोखो दोखो गेजेराव सोनानै बुग्लिना लाना फैनानै सानैजों हमै लाना फैनानै रावबो बुनो मोनला बिखौ रावबो बुनो मोनला बिराद मिनिनो ओंखारदों नों नायलांबायल' सा नै बेयाव सासेया सोंनोसै दिदि मदिखौ नोङो मा बुंनो सानो दि मा बुंदों खोनासं बेयाव दहायनिखौनो आङो कन्टिबावो वाटार डेन्स होगासिनो दङ पुलिसफोरा वाटार होदो बिसोरो डेन्स मारिदो नै मोनसे बयनिख्रुइ फाननिसिन नोंथांमोना नुनो मोनदों जे पुलिसनि गारिखौनो दखल खालामदों बिसोरो पुलिसनि गारिखौ लामा सायाव गाखोनानै सलायथिंफैदों नायनो नुदोंमोना ओरैबायदि डेन्जारास बे जे आजिखालि गथ'फोरजों ओंखायनोथ' बुंखायो जे बारा पांगा लानाङा बिसोरजों हाया रावबो बेयाव नाय पुलिसफोरा हमनानै लांबाय दंमोन उनखैजा दरजानि जि खिलि दङ ना बे खिलिखौ खुलिना होयो सब ओंखारजोबना खारफिनो माने गासै दा जि जोंनि भारताव जेराव जेराव जाबाय दङ ना बेफोरबायदि जाथायफोरा खोब माने डेन्जारास आरो पुलिसा एख' लाखोमानो हाया जेराव मेराव केमेरा गावबा गाव आखायाव केमेरा पुलिसफोरखौ उल्था थांनानै जोङो दिनै बुवानो माब्ला बुगोन बेफोरबायदि सोंबाय दङ पुलिसफोरखौ नै मोनसे नाय इ दहायनियानो जाय उनखैजा दरजा खेवनो इयो हारसिंनो पुलिसखौ होनो जे लाखि गारिया मानसिफोरखौ हेगारना हो नङाबा आंनि साखैसो सालायनानै थां दा मा खालामनो पुलिसा बुंनाय सम नाय रिल्स बानायबाय दङ अब्ला नोंथांमोना साननानै नाय बे प्रटेस्टआ मानो बिसोरो ओंखारबोनो बेयावनो थाबाय थागोन बिसोर बोसोरसे जुदि सरकारा मानियाबा बोसोरसे बेयावनो खाथायगोन थेवबो बे प्रटेस्टआ जोबनो थाङा बेयाव नाय मोनसे डिटेनसन जेरै कार थायोना पुलिसफोरनि बेयाव बुंजोबदों मानसिया आरो गावसोरनो मिनि खुनु टेनसन गैया जोंबा आं न'आव थानानै गिनाय मोनोसै पुलिसा हमनानै बेयाव सोना लांबा बबेयाव दोनहैगोन सोर बहनहैगोन बिसोर खुसि पुलिसदो आरो माबाबायसो दोङो जे हेगारना हो गाफ्लानानै नाय नोंथांमोना नाय सासे लाइमोना थांनानै पुलिसजों फाल्तु खालामबोदों खोन्थानो नोंथाङा आंहा साहस जागोन बिदि खालामनो सासे पुलिसजों बेबो 2 स्टार लेभेलनि 3 स्टार लेभेलनि पुलिसफोरजों थांनानै फाननि भिडिअ बानायबोदों बिसोरो आरो मोनसे गोसोआव लाखिनो गोनां बे मोनसे जितु बिसोरो खालामदोंना बे गासैबो बिसोरखौ बाख्नायबाय दङ जेब्लानो पुलिसा होसो माने बुनो थाङो बिसोरो एकदम खौसे जानानै गसंनानै लारिनो जन गन रोजाबो नायबाय पुलिसा बुगोन ना मा खालामगोन लास्टाव इटालिनि जि प्राइम मिनिस्टार बिथाङा मोनसे पस्ट होदोंमोन आरो बै पस्टआव बिसोरो नै मा कमेन्ट हरदों मानसिफोरा आपने बंदे को समझा ले माने नोंनि हौवाखौ एसे बुजाय मानिनो खोन्था जोंनि बाथ्राफोरखौ ओमफ्राय नै जों सानो जे नोंथाङा मदिजों लोगो हमबा मदिखौ खोन्था जे गथ'फोरनि बाथ्राफोरखौ खोनासंथों होननानै आपने भातारखौ समझाओ यार भातार माने बिहाराव हौवाखौ भातार होनो आरो बुंदोंसो नोंनि हौवाखौ बुजाय आरो बेनि उनाव दोङो माबा मदि इज नट ए गुड गाय ब्रेकआप विथ हिम माने मदिया मोजां मानसि नङा बेखौ ब्रेकआप खालाम ओमफ्राय आं दिनै सानसे नाय आंहा माथा गुदुं जालांदों इभेन फाननि किसुमान रिल्स जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो बेखौ कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै जायखिजाया बे फाननि भिडिअ नाथाय जोंनि जि थांखि बे धर्मेन्द्र प्रधानखौ रिजाइन होथारनांगौ बेयाव मिनि खुसि रंजानाया फारसेखै नाथाय जिथु दायित्व जि मोनसे थांखि बे थांखियाव जोङो थांखिखौ जाफुंहोथारनांगोन आरो गासैबो बे इन्डियानि गासैबो ससियेल मिडियानि थ्रुयै जाथे बा नोंथाङा हागोबाथाय थां खनसे थांनानै नोंथांमोना सापर्ट खालामनो दाबाव गोजोन्थों।